खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडिअ रादाबखौ फरायदों सानजारि नोगोरनिफ्राय आं आमिना सरगियारिया दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय सिल्लियाव मानिगार थुनलाइस्रि बान्था फोसावनाय टेटनि फोरोंगिरिफोरखौ थिसननाय एमेनुएल लास्कारा डिपुटि स्पिकार बिबानाव सायख'जानाय जाबाय मुम्बाइ सोहोराव दैबाना सोमजिनाय आफगानिस्तानाव उदखारिफोरनि गाग्लोबनाय दानिया फैदो आबुं रादाबाव दिनैनि सिलापथार आन्सलिकनि सिङाव थानाय सिल्लिनि एबसु मावखुलियाव मानिगार थुनलाइस्रि बान्था फोरबोखौ फालिनाय जादों बे बान्था राननायनि फालिथायखौ दखरानि बर' फरायसा आफादा खुंनाय जादों दानिया फै दखरानि बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरनि फंनैसो बिबुंथि मानिगार थुनलाइस्रि जोंनि बे सिलापथार दखरा बर' फरायसा आफादनिनो जोंनि गामिनि सुबुं बिथांमोना मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावनायाव सानसे जाब्रबथाय जाथायाव बिथांमोना मुंख्लं जालाङो दा बेखौनो नोजोर बोनानै जोङो जायफोर फरायसाफोरा मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रियो दा बेखौ बै फरायसाफोरखौ बिथांमोननि मुङावनो जोङो मान बान्थाबो होनाय जायो जाहोना जाहैबाय जोङो जाथि हिसाबै बर' जाथिनि खामानि मावलांथों बिदिन्थि हिसाबै बेखौ जोङो बे दान मान बिलाइखौ जों होनाय जायो गोजोन्थों बे बान्थाखौ मोननो हादों गासै सा 8 फरायसाफोरा बिसोरनि मुङा जाबाय मुस्रि नितुल मुसाहारिया 86 जौखोन्दो थरायना सनजेखा केरकाटारिया 78 जौखोन्दो थरायना निबा नार्जारिया 77 जौखोन्दो मुस्रि जनिल कुमार वारिया 67 जौखोन्दो मुस्रि बिशाल ब्रह्मआ 67 जौखोन्दो मुस्रि मिथिसार मुसाहारिया 63 जौखोन्दो मुस्रि निजम नार्जारिया 64 जौखोन्दो मुस्रि बिग्राय बसुमतारिया 60 जौखोन्दो लोगोसे हाई सेकेन्डारियाव सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय फरायसाफोरखौबो मान बावखानाय जादों सुलु मोननाय बादिब्ला नितुल मुसाहारिया आसामनि मादावनो UN एकाडेमि फरायसालिनिफ्राय बर' आयदायाव 99 नम्बर मोननो हादों बिथांखौ जोंनि प्राइम 24 हेडलाइन नखरनि आफादगिरि नोजोर बसुमतारियाबो मान बावहैफादों दाखालि मोनायाव आसामनि सोलोंथाइ मन्त्रि सिद्धार्थ भट्टाचार्यआ गासै 21,889 टेट फोरोंगिरि थिसननाय जाबाय सुलु मोननाय बादिब्ला गासै 90,043 टेट फोरोंगिरि दंमोन नाथाय बेयाव 21,889 फोरोंगिरि थिसननाय जाबाय थांनाय दाखालि मोनायाव आसामनि एसेम्ब्लियाव लास्कारखौ डिपुटि स्पिकाराव सायख'नाय जाबाय लास्कार बिथाङा बिजेपिनि रुलिं पार्टिनि सासेल' मुस्लिमनि एमएलएमोन दाखालि आसाम एसेम्ब्लियाव हेतेन्द्रनाथ गोस्वामीया बिथांखौ डिपुटि स्पिकाराव थिसननाय जाबाय दाखालि साननैसोनि सिगां गोबां अखा हानायनि थाखाय मुम्बाइ सोहोराव जेराव मेराव दैबाना सोमजिनाय जादों थांलाय फैलाय हान्थामेला जोबोद जेंना सोमजिदों आरो रांखान्थिनि हाराबो खमायदों दाखालि साननैसोनि सिगां आफगानिस्तानाव गंसे बासआ हिन्जावसा आरो गथ'फोरा दावबायनाय जादोंमोन बे दावबायनाय गारियाव गाहायै गोबां दावबायारि दंमोन बे दावबायारिफोरा कान्दारनि हेरात हाइवेआव दावबायदोंमोन बे दावबायारिफोरखौ तालिबान मुंनि उदखारिफोरा गिख्रंथाव बम होना गोबां सुबुंफोरखौ आघात खालामदोंमोन आरो सा 28 सुबुङा जिउ गोमानांदोंमोन एसेयावनो दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों